Pembina masyarakat tenaga bitamana ada Tulunga Bantha agak homnare jawab Tulunga Bantha pembina masyarakat Madhopur Ibai bitamana ada Tulunga Bantha dadong Dipamuni Mosahari Rabanguri nakobo isi awal botak kolon jabai आरो बिथांखौ बरायगोन जोंनिनो दौरि अकुन गयारि बिथाङा गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायगोन लोगोसे बान्थाखौ खिथाथ'वाखै मा मोनदोंबा दे फरायदो बिथाङा नोंथांमोननि बायदिब्ला बिथाङा बान्था मोननो हादों थुलुंगा बान्था आखाइ हमनानै जोबबाय आरो दा खावलायगोन अनजिमा बसुमतारी बावन खाला नोंथांखौबो बेसिम फैनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो बिथांखौ बरायनो थाखाय जोंनिनो गामिनि प्रदीप कुमार रामसियारि फोरोंगिरि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनायजों लोगोसे बिथांनो बान्थाखौ होनो थाखाय खालामजाबाय बिथाङा मोननो हादों सेथि बान्था सेथि आरो गोबां दंबावोमोन बिथांमोना सफैनो हायाखै अब्लाबो बिथांमोनखौ जोङो लिंहरफिननाय जागोन गाबोनफोर मोसाहोबावगोन आरो लिंहरनानै दा जाय बिथांमोना दिनैनि बे